Lian saya deh. Ayo gaji kenapa? Jadi dong. Adi, Baba neng belum sadar. Too little. I see. Mana dia? I see ni kau ni dia kalau kau. Jadi nak, si mana aku tang na? Ready, action. Hi logofer, kulumbai and welcome back to my channel. So logofer nोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय. So logofer गोबावनि उनाव जों नै दिनै शुटिं खालामनो फैलायबाय. बिराद गरम लोगोफोर, बिराद सान्दुं. नाथाय शुटिंथ' खालामखानांगोन. खालामाबा बोरै जानो. So बिदिनो मेसेज फैबाय थादों आरो न' कमेन्ट्स फैदों जे थाब भिडिअसफोरखौ लाबो होननानै मोजां कमेन्ट्स फैदों. So thank you so much बेनि थाखाय. So लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ नामा आं नोंथांमोननो गासै बिहाइन्ड द सिन्सफोरखौ शेयार खालामगोन. So थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. Let's go. Ready? Action. आंहा इंलिश खन्थाइ फरायगासिनो. नानि मा खन्थाइ फरायदों? खन्थाइ. Ready? Action. 아하 인글리시 컨타이 폴라이가치노 아니 나 인글리시 컨타이 폴라이좀 레디고 폴라이좀 엄마 쌤 리틀레 피니데 Action. Tenu little finugarus. Tenu litle finugarus tenu litle toys two litle ears and one litle nose लोगोफोर नै जों दा स्कुलाव फैदों शुटिं खालामनो बाम्बुला जों दामफैजों बेयाव गेलेगोन दा हाबसोनाय खेला गेलेगोन. स' नोंथांमोना नायबाय थादो हनै दामफैया सिबगासिनो स्कुला बिराद लेथ्रा जादों लोगोफोर स्कुला बन्द नालाय दा सामार भेकेसननि लेथ्रा जागासिनो स्कुला. Ready? Action. Banyak mi ko namin si bambula. Ang ipala sa kaban. Sinong galing ako? Naman ko lagi. Dapat kiligon. Sinong galing lang siya? Tuwa ka lang siya. Saan siya pagkili ka lang video? Tuwa tayo biyang ko. लोगोफोर दाबो जोबला शुटिंआ बिराद गरम लोगोफोर बिराद सान्दुं गरमब्लाबो सान्दुंब्लाबो खालामबाय बिराद ओंखामबो उखैबाय नायनो मेगना आंना गोथौ जालायबाय ओंखाम उखैना. Action. Mana fैदों बेयावहा न' थानो थिननाया साला बेहाय मोरबा मोसौ नेनो फैदों. आंखौ गालना फैदों नोङो फैबाय थागोन बियो. आंखौ गालना फैदों सिरि बे बारिनि मैगं थाइगंफोरखौ आं नेनो होननानै फैदों. माला फैदों नोङो? गावहा आंखौ गालना फैदों सिरि खख'यो बारा खामखादो बिदि जादों न'. आंनो बालां हो मेथाइ जानो. बहानि मोनालाय? बारांलाय बेहायलाय? मेथाइ फैया? बारां आंखौ बा? नो बाराङा. तु या माबा सोमोन्दो हाय बिलाय? Hello guys. How are you? So लोगोफोर शुटिंआ कमप्लिट जायाखै दाबो जोंना नाथाय जोङो खालामगोन नाजागोन कमप्लिट खालामनो दा 3टा बारबाय लोगोफोर दा 3:30 जानांगौ बेलासिनि जोङो माने दामफिनिखौ खालामबाय आरो न' दामफिनि सिनखौ दा दोङो दाब्लिया रेडि जागासिनो दा लोगोफोर. स' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ आरो सोर आंनि चेनेलाव गोदान सरि जाय आंनि चेनेलाव गोदान बिसोर चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर. बिराद मेंबाय लोगोफोर ओंखामबो जायाखै बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोर माने शुटिं कमप्लिट जाबा जाखागोन आरो न' दा जाथ'वा नों जा आं जाला माने आं शुटिं कमप्लिट जाबा जागोन आरो लोगोफोर ओंखामखौ दाब्लिया जायोबा जासै दाब्लिया देलायगासिनो. देलायख्लाय आं देलाय रोङा देखायनाङा लोगोफोरनो आं देलायनायखौ. दे दसे नायथो जा मेकआप लादों लोगोफोर हनै दाब्लिया लायाखै इसेल' लादों नै इसेल' फोनदों आरो ना लोगोफोर.
신두수는 꽃하고 들래요. नुबाय दा लोगोफोर जा देलायदों दाफ्लिया जोंना दाफ्लि मामिया नै लोगोफोर आं देलायहांबाय फै जिरना नै खालामफैलाय नै आंनिया मेकआप होफैग्राया आंनिया फिसाजोआ हनै लोगोफोर आंनि फिसाजो बियो आंनो जि नांगौ गासिखौबो गथायजोबो आरोना आंनिया फिसाजोआ नै जिरिनाया बिदिब्ला जोङो भिडिअ खालामसै लोगोफोर आंनि देलायनाया जाबाय नै माबायदि नुदों खोन्थादो लोगोफोर आङो थैसिगोन दे मोजां बाजायाबो दे उफ्रियानो जाले आयौ आयौ गैजिखौ लाङो देलाय र' आइदि बाबा नों लोमजादों ओइ हालालाय गोलैसिगोन अ माय गड आं खोला सिसे फायनाङा आयौ अ माय गड आयौ बाबा थै बाबा नों लोमजादों आइदे थैसिगोन आङो दे आलि बेबायदि लाबाव सायाव लांलाय आसा खालामनानै बारल'दों नाङा नङा आं मोजां सायाव गाखोनि नों दख'ना गुसिगोन र' बाबा थैसिगोन लां आं खस्थ' मोनदों आङो Thầy, ba cầm nằng nằng thầy. Ba ăn được không khai mình nằng khai ngà glâu nữa. Tì pro gili nằng dalam ra nằng. Ta man gap nằng. Ta kan mania nằng bi mani kata ke. Buma mania nằng. Ta ma sana ko de. Bisa nang pakan pala ya, ko just pakai deng. Karena ada ba de, ang dai ni ki suna gan ba si ta nang. Polong ja je. Saka gan de. Ba ang dai man de nang gan. Để phụ lại hứa ăn khủng dे ten Ten litili Litili Hingaris Wah kala ya Oke itu tekanan tapi direction dे मोजां फराय नों हारसिं फरायलाय बाबा Ang lưng हारसिं फरायनो रोङा जालायबाय होमबा नोङो आगोलाव हानायानो बावबाय बावबाय दे होमबालाय आं फरायनोसै Ten litili Hingaris. Ten litili Hingaris. Ten litili Hingaris. Hingaris. Ten litili Tois. Two litili Yaris. And one litili Nosi. Two litili Two litili I see Mana dia I see ni kau ni minyak kali kau Jirna Simona aku tang na ready action Two litili Two litili I see I see That That Sunny Sunny Saw Saw Bright Blind And And One litili Litili Mouth Mouth Two Two Kiss Kiss Two kissing deh Two kissing Madari Good night Good night. Ready Two Two Kissy Kissy Madari Madali Gudu Good night. लोगोफोर आंनि फरायदों बिराद मिनिबाय थायो बामबुलाया गावआनो बिदि फरायनो थिननोबो होबायबा ओंखायनो आंहाबो आरो फोरोंबाय नोंखौ Ready action Two Kissy Kissy Madari Madali Gudu गुदु होनायखौनो मिनियो आरोना लोगोफोर गुदखौ गुदु होनदोंमोन आरोना आङो बेखौनो मिनिदों आरोना बे बामबुलाया Two Kissy Kissy फोरोंबाय बिमाखौ ओइ दिरनाव गोदां नोङो गाज्रि गाज्रियो बिमा गाव फरायबाय दे फार्स्ट निफ्राय खनसे खादोबा देनिफ्राय दे रेडी नि खान एक्शन मोननै सानदे लास्टआव दे बाबा नों खनसे फरायलाय मोजांनो होनदों आंखौ ओमफ्राय आं फरायगोन आरो गुड बय दासो दाबायदि फिसा जानो समायदो होनदों आरो थाफैखा मामि जागोन दे बाबा फरायबाय था Ten little fingerlings Ten little fingerlings Ten little toys Two little earrings and one little noisy Two little eyes that shine about and one little moth Two kitty madal good night Hakkabai ang ha Mami ang no bulja kagan bijini Megiko ang ha naini So लोगोफोर फाइनली शूटिं कमप्लीट जाबाय दा आङो न'आव थांगासिनो लोगोफोर न'आव
लोगोफोर नायदो मेंनानै आंनि मेगनानो फिसा फिसा जालायबाय हनै नायलाय माने एकदम बिराद मेंबाय लोगोफोर फुंनिफ्राय शुटिं खालामगासिनो ना जोंना गाबोन खालामबावगोन शुटिं गाबोन मोनसे एपिसडनि लोगोफोर बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामना खोन्थाबानो जाबाय भिडिअखौ एपिसडखौ बोरै मोनखो खोन्थाबानो जाबाय लोगोफोर स' जाय गोदान आंनि चेनेलाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्टबो खालामबानो जाबाय दोनथ'नोसै लोगोफोर टाटा बाय बाय टाटा लाभ इउ अल